Good morning लोगोफोर फै जोङो नैबे समावहाय जोङो रावनिबो हेफाजाब लायालासिनो जोङो एज ए टीचार हिसाबै जों गावनो शिक्षा सेतु एपनि गेजेरजों माब्रैहाय जोङो लिभ लानांगौ बेखौ सोलोंनानै लादिनि आङो नैबे भिडिअखौ only for टीचारफोरनि थाखायल' लाबोनाय जादों आरो जायफोर बिथांमोना शिक्षा सेतु एप्सआव लिभ लानायाव एसे प्रब्लेम मोनदों बिथांमोननि थाखायल' आङो नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों आरो जायफोर बिथांमोना मिन्थिखागौ अन्नानै बे भिडिअखौ स्किप खालामनो हागोन आरो जायफोर बिथांमोना माब्रै लिभ लानांगौ बेखौ जुदि मिन्थियाखैबा अन्नानै नैबे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे नायलांथारो बिनि थाखाय आं आसा खालामनाय थाबाय स' फैदो बिदिबा जों स्टार्ट खालामलांदिनि भिडिअखौ वाव आगोलनि समाव शिक्षा सेतु एप्सआवहाय जास्ट एप्लिकेशन लिरनानै बेखौ आपल'ड खालामबानो बियो साक्सेसफुल जायोमोन दानिया एसे सिस्टेमा एसे सोलायबाय आपल'ड खालामोबा बियो मा जानानै थायो पेन्डिं जानानै थायो दा बे पेन्डिं जानानै थानायखौ जोङो माबायदियै जोङो एप्रुभ खालामगोन फै सोलोंनानै लादिनि आङो गोबां नुदों लोगोफोर गोबां टीचारफ्रानो जास्ट माने एप्लिकेशनखौ आपल'ड खालामनानै दोनो बेनिफ्राय बेयाव जे पेन्डिं जानानै थायो बिनि उनावहाय बे पेन्डिं जानायखौदि एप्रुभ खालामनानै होनांगौ बेखौ जेबो थाल लाया आरो जास्ट आपल'ड खालामबाय पेन्डिं जानानै थाबाय ओमफ्राय इथिं जेबो मावनांगौ गोनां गैला होननानै माने साननानै लायो आरो बिदि नङा लोगोफोर नोंथांमोना बेखौ एप्रुभ खालामनानै होथारनांगोन अब्लासो नोंथांनि जि सिएल लानाय बे सिएल लानाया माने साक्सेसफुल जागोन आरो एप्रुभ जागोन दा बेखौ नोंथांमोना माबायदि खालामगोन दा बेनि थाखाय नोंथांमोना नैबे शिक्षा सेतु एप्सआव नोंथाङा जास्ट बेखौ आपल'ड खालामखांनायनि उनाव आरोबाव नोंथाङा क्रोम ब्राउजाराव थांनानै बेखौ मा खालामनांगोन लगइन खालामनानै लानानै बेखौ आरामसे एप्रुभ खालामनानै होनांगोन अब्लासो नोंनि जि शिक्षा सेतु एप्सआव जि लिभ लानाय बे लिभ लानाया माने साक्सेसफुल जागोन आरो फै आङो देखायलांदिनि नोंथांमोना जास्ट आंनि बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे मोजाङै जुदि नायलांथारोबा नोंथांमोना आबुङै बेखौ बुजि मोनगोन फै आं देखायलांनि नोंथांमोननो मोजाङै नायलांदो लोगोफोर मानो होननानै बुङोबा बे फिसा फिसा प्रब्लेमानो जोंनि थाखाय जोबोद गिदिर जेंना मालाबा समाव सोमजिहोयो दा नैबेथ' माने बिराद मोनसे इम्परटेन्ट जोङो बेखौ रोंनानै लानांगौआ जोंनि बेयो दायित्व बेखौ जुदि जोङो रोंनानै लायाबा जों गावनो सानसे समाव जोङो प्रब्लेमाव जोङो गोग्लैनो हागौ मानो होननानै बुङोबा नैबे समावथ' गभर्नमेन्टआ एटेन्डेन्सखौ नायनानैसो सेलारिखौ होगोन होननानै गोबां माने हुमखि होबाय थादों जायफोर माने गोबां माने एबसेन्ट जायो बिथांमोननि दरमाहाखौहाय माने दाननाय जागोन होननानै गोबां माने बुंगासिनो दङ बेनिखायनो बेखौ जोङो सोलोंनानै लानायावलाय माथो गेदेर बाथ्रा फै बिदिबा जोङो सोलोंलांदिनि फैदो बिदिबा लोगोफोर जोङो नैबे समावहाय शिक्षा सेतु एप्सखौहाय जोङो फार्स्टआव लगइन खालामनानै लादिनि लगइन खालामनाय लोगो लोगो बेबायदि माखासे अपसन्सफोर फैगोन आरो बेनिनो लिभ अपसनाव जेब्ला थुगोन बेयावहाय सोर लिभ लादों लायाखै सोरनिया एप्रुभ जादों सोरनिया पेन्डिं जादों बे गासैबो माने श' जाजोबो बिनि उनावहाय नोंथांमोनाथ' मिन्थिखागौ जोङो माबायदियै लेटारखौ जोङो आपल'ड खालामनांगौ बेखौथ' नोंथांमोना मिन्थिखागौ जास्ट आङो बेयावहाय पेन्डिंखौल' नोंथांमोननो स्पष्ट भाबै आङो देखायनो नागिरदों दा बेयावहाय लिभ अपसनाव थांनाय लोगो लोगो नोंथाङा स्टाफ बाव नोंथाङा सेलेक्ट खालामदो सेलेक्ट खालामनायनि उनाव नोंनि नेम फैगोन मा मुं बेखौ होदो बिनि उनावहाय डेट होदो नोंथाङा मालानिफ्राय माब्लासिम लागोन बेखौ होदो बिनि उनावहाय नोंथाङा मानि सायाव लिभ लागोन बेखौबो नोंथाङा सेलेक्ट खालामनानै होदो मेटारनिटि लिभ ना मेडिकेल लिभ ना केजुवेल लिभ ना मा लिभ लायो नोंथांमोना बेखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय बिनि उनाव नोंथांनि जि प्रब्लेम्स बे प्रब्लेम्सखौ एसे लिरनानै हो बिनि उनावहाय बै केमेरा अपसन दं बेयावहाय थुनानै आपल'ड खालामनानै होब्लानो बियो साक्सेसफुल जागोन नाथाय बाट बियो मा जानानै थागोन पेन्डिं जानानै थागोन नैबेयावहाय नुदोंना नोंथांमोना बेफोर गासिबो माने पेन्डिं जानानै दङ सोरबा सासे सानैनियाल' बेयावहाय माने एप्रुभ जानानै दङ जायफोर बिथांमोना माने क्रोम ब्राउजार एप्सआवहाय थांनानै बेखौहाय माने एप्रुभ खालामनानै होदों बैसोरनियाल' माने लिभ लानाया माने साक्सेसफुल जादों आरो बेनिफ्राय माखासे मानसिफोरनिया पेन्डिं जानानै दङ ना माखासे टिचारफोरनिया बे गासैबो माने एबसेन्ट जानानै दङ आरो दा बेखौनो आङो नोंथांमोननो नैबे समावहाय आङो स्पष्ट भाबै नोंथांमोननो आङो देखायलांनो थाखाय आखायाव लादों नोंथांमोना जास्ट नायलांबाय थाबानो जाबाय नैबे समावहाय आङो क्रोम ब्राउजार एप्सखौहाय आङो अपेन खालामनानै लाबाय बिनि उनावहाय शिक्षा सेतु पर्टेल
शिksha setu नोंथाङा टाइप खालामनानै बेयावहाय फार्स्ट जि अपशन फैगोन बे अपशनाव नोंथांमोना बेखौ क्लिक खालामनानै हो बेनि उनावहाय क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयावहाय नैबायदि लगिन अपशन फैगोन बेनि उनावहाय नोंथाङा स्कुलनि जि आइडि बे आइडिजों नोंथाङा बेखौ लगिन खालामनानै लाब्लानो जाबाय फार्स्टआवहाय लोगोफोर आंबो नैबे समावहाय लगिन खालामनानै लानोसै बे गासैबो आइडिफोरखौहाय आङो बेयावहाय क्लिक खालामनानै होजोबनाय जाबाय बिनि उनावहाय लगिन अपशनावहाय आङो थुबाय दा लगिन अपशनाव थुनाय लोगो लोगो नै बेबायदि फैगोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय नैबायदि डेशबर्ड फैगोन दा बेबायदि डेशबर्ड फैयोबा नोंथाङा गोजौनि 3 डट्स बेयावहाय थुनाय लोगो लोगो नै बेयावहाय बेफोरबायदि माखासे अपशन्सफोर फैगोन बेनिनो टिचार एन्ड स्टाफ बे अपशनाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन बेनि उनावहाय नैबे गाहायाव नोंथांमोना नुदोंना स्टाफ लिभ एप्रुभ बेखौ नुदोंना नोंथांमोना दा बेयावहाय नोंथांमोना खनसे क्लिक खालामनानै होनांगोन दा क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयावहाय जायफोर टिचारफोरा माने लिभ लादोंमोन बे लिभ लानाय बिथांमोननि मुंफोरा बेयावहाय फारि फारि नुजाथिगोन आरो सोरनिया एप्रुभ जादों सोरनिया एप्रुभ जायाखै बे गासैखौबो बेयावहाय माने श' खालामजोबगोन आरो जास्ट नोंथांमोना गावबा गावनि मुंखौ नायनानै बेयावहाय नोंथाङा मा खालामनांगोन एप्रुभ खालामनानै होनांगोन नायबानो जाबाय नोंथांमोना नुदोंना नै लोगोफोर नायलाय नोंथांमोना जोंनि फरायसालिनि माखासे फोरोंगिरिफ्राबो जास्ट माने आपल'डल' खालामनानै दोनदों बेनिफ्राय नायलाय नै गासिनाबो माने पेन्डिं गोजा बे पेन्डिंफ्रा गासिबो माने एबसेन्ट गोजा जानानै दं आरो नोंथांमोना क्रोम ब्राउजाराव थांनानै बेयावहाय नायोब्ला डेट वाइसआव नायोब्ला नोंथांमोना नुगोन बे लिभ लानाया गासिबो एबसेन्ट जानानै दंजोबो दा बेखौ बिथांमोना एप्रुभ खालामागौ मानि बियो एबसेन्ट जानानै थाबाय थागोन दा बेबायदि जायो आरो प्रब्लेमा दा बेखायनो बेखौ जोङो इसे सोलोंना लानाया खुब माने बियो जोंनि थाखाय इम्परटेन्ट होननानै आं साननानै लायो नोंथांमोना मा सानो आं जेबो बुजिया नैबे समावहाय लोगोफोर आं नोंथांमोननि सेराव जास्ट सासेनि आङो एप्रुभ खालामनानै देखायनो नागिरदों नोंथांमोना नायलांबानो जाबाय बेयावहाय कान्तेश्वर केरकाटारि बिथांनिखौ आङो एप्रुभ खालामनानै देखायगोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय नै बिथिंजाय एप्रुभ अपशन दङ बे एप्रुभ अपशनावहाय आङो क्लिक खालामबाय बेनिफ्राय रिजनखौ आङो बेयावहाय एसे लिरनानै होनोसै जास्ट बिथाङा मानि थाखाय लिभ लादोंमोन बे रिजनखौ आङो लिरना होनोसै on my family problem जास्ट आङो बेखौ लिरनानै होबाय बिनिफ्राय बेयाव साबमिट अपशन दङ साबमिटआव आङो क्लिक खालामनाय लोगो लोगो नुबाय नोंथांमोना बियो साक्सेसफुल जाबाय बेनिफ्राय नोंथांमोना जेब्ला माने क्रोम ब्राउजाराव थांनानै बेखौ नायहैगोन अब्ला बिथांनिखौ मा नुगोन नोंथांमोना लिभ नुगोन अलरेडि मा जाबाय लिभ लानाया एप्रुभ जाबाय आरो दा सोरनियाबा नै गोजा गोजा जानानै दङ बेफोर गासैबो एप्रुभ खालामजोबनांगोन अब्लासो बिथांमोननिया गासैबो लिभ लानाया मा जागोन एप्रुभ जागोन आरो नैबे समावहाय आङो माबायदिहाय आपल'ड खालामनांगौ आरो माब्रैहाय एप्रुभ खालामनांगौ आङो स्पस्ट' भाबै नोंथांमोननो नैबे समावहाय आङो खोन्थालांबाय भिडिअखौ जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव स' बाय बाय लोगोफोर